দিছে ইতই কইছে বলে তোর বুড়ি আমাদের এক্স হয় কইছে আজকাল থেকে আর কোন কয় চপ্পল আছে এই চপ্পল দিয়া মারবো দে হইলো খাওয়ার দিকিস না Good morning. Gassaka bang ni gassaka da khulumne ka sar bai logofor. Ini ang na morning nifraina muda mojang nonga arona logofor. Oमफ्राय आङो दायो मार्केटाव थांनो नागिरदों मानो होनब्ला मोनसे खामानि दङ गोनांथार खामानि ओमफ्राय दखाननि खरसाबो लाबोनांगौ दं स' आं मानि थाखाय थांगोन बेखौ नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम होमबानो मिथिगोन लोगोफोर स' दायो थांनो लागोन र' दायो आङो मार्केटाव थांनो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि अखा हाबायना बुंनांला आरोना माथो होनबावनो उपाय गैया आरोना लोगोफोर एसे दावखोनानै लाखिदो अखायानो मा बुंदों हागासिनो अखायानो अयथासार বৃষ্টি কি হইল কাকু দে আমাকে সিগনেচার দে ओरैबायदि अखा हादोंना लोगोफोर आङो बाजारावहाय माने दखाननि खरसा लांनो फैदों ओमफ्राय सासे मानसिजों खोथा बुंबाय एकदम सिरियासलि खोथा र' दा मिन्थिगोन लोगोफोर लाना थागोन गयथ' नाङा आंनो फाथैनांगौ ओमफ्राय सिगनेचार फरायनाय नांगौ आरोना फुल अखा गारजेबो अखा हागासिनो आरो दा लोगो मोनसिगोन बाजारनि अबस्था नायजाया नै এত বৃষ্টি হইলে কিরকম হবে তাহলে আমার হচ্ছে বিডি আমাকে সিগনেচার না রেখে সিগারেট তাহলে আমারটা হিসাব কর লিখে দে হ্যাঁ কাকু আমার সামনে দেখ আমি ভুলে যাবো मार्केटा माबोरै जादों होनो अखाजों ना मास लागे ना एकदम मानुस हाँ ओइ आदा बै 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 बांगाल सेंग्रा फैयाखै बै आगोल बोरायजों जे ना गोदाफायोमोन बे आंखौ बोरायजों आगोल थाफाग्राया बे नङा नङालै बे नङा सासे दं जे गोसोम बाइक लानानै जे फैयो सावलुना उन्दैथारा नङालै बै दालाय सानसेखालि आंनि बोरायनि सिगाङावहाय नोंनि हिनजावा आंनि एक्स जायोमोन होननानै बुंदोंमोन जे होनदोंमोन बे हौवाया नों जाय बोरायजों थाफायो बे बोरायजों थाफायोमोन बे आगोलो ওই কালাকুড়িয়া যে কাকুলুকে যে থাকে আগে থাকতো এখন থাকে না বিয়া করছে ওইও বাঙাল এই যে এই তুই বলে একদিন আমাদের বুড়াকে কইছিল তোর বুড়ি বলে আমাদের এক্স হয় কয়া তোর বুড়ি আমাদের এক্স হয় আমাদের লোকে এক লোকে থাকছে কইছিল বলে তোর আমাদের বুড়াকে কি থোস এই যে চপ্পল আছে না ওই চপ্পল দিয়ে মারবে হ্যাঁ কোন দিন কি আমার বুড়া কইছে কালকা তোকে দেখছে না চল
চল এখনো চল আন্না মান্না না হ্যাঁ আমি তোকে চিনে কখন থেকে চিনে তুই আমার কথা তোর বুড়িকে আমার কাছে মাছ আনলি লিটার কি মাল দিছে তুই কইছে বলে তোর বুড়ি আমাদের এক্স হয় কইছে বলে তুই হ্যাঁ কাই কইছিরা আমাদের লোকে এক লোকে থাকছিল আর তোর বুড়ি আমাদের এক্স কাই কইছিরা আমার বুড়া কইছে তোর বুড়ি আমি চিনি না কি চিনি না ঘন্টা জামা চল যা মার খাবে হ্যাঁ আমাদের তুই খেলা খেলিস না এখন থেকে পুলিশ থেকে থানা থেকে পুলিশ ডাকবো আমি এখন হ্যাঁ জ্বালা মোলা কথা কইস না আমাদের সামনে কি আন্না মন্দ কইলা তুই কি আন্না মান্দা বুড়াকে ফোন করবে ফোনে ডাকবো ঠিক আছে আমি আজকার থেকে এরকম কথা কয় আমাকে জ্বালামালা থানার থেকে পুলিশ ডাকবো ওসি হোক আমার সব হোক সব চিনা জানা এখনই ডাকলে এখনই আসবে হ্যাঁ আমি জ্বালামালা চিংড়ি হয় একজন গ্রাজুয়েট করা চিংড়ি হয় আর একজন ইউটিউবার হয় আমি এখন আজকার থেকে আরেকজন কয় চপ্পল আছে এই চপ্পল দিয়া মারবো পাওয়ার দিকিস নাই আমার পাওয়ার কি কম একজন মামুলি চেংড়া হয় মাছ কাটা আমি একদম মামুলি চিংড়ি না হয় ভিক্ষারিও না হয় আমি এখন এই যে কয়েকদিন থেকে আমি মাছ কাটা আরো যদি কয় এই যে দাদা ওরা সাপোর্ট আছে হ্যাঁ আর যদি একবার কয় এই খালি বাজারের মধ্যে ধুলাই দিব আমি চপ্পল দিয়া মনে করবা হ্যাঁ আমাকে তোর দাদার সামনে এরকম বসে তোর বুড়ি না আমাদের এক সাইজ ছিল আমরা একেলগে থাকতে তুই তোর দাদা কি ভাববো আমাকে কত কি করতো অনেক দিন হয়েছে কোয়া হ্যাঁ ওই বুড়া আমাকে কই নাই ওই কালকে আমাদের দোকানে গেছে না ওই দেখিয়া কইছে ওই একদিন ওই আমাকে এরকম বলছিল আমি তো জ্বালামালা চিনি কত ওই আমার গলির মানুষ হয় হ্যাঁ আমি কত বছর থেকে বিয়া হয়েছে ওই জানে আর আমি কিরকম মানুষ ওই জানে আরো একদিন যদি মানুষের মুখের থেকে এরকম জ্বালামালা কথা শুনে থানার থেকে মানুষ ডাকে নিয়ে আসবো थारमाने आं दा मा जादों दाहाय मोजाङै खोन्थाहैनोसै आरोना न'आव थांनानैहाय दायो आङो बेखौ होनबोबाय बे भिडिअखौ आङो आपल'डबो होगोन आरोना आपल'ड होआलासे थाया आङो बिदि माने एसे गोबाव जाबायनो आरोना बे होननाया थारमाने बोराया मैया बे दखानाव थांदोंमोन बेखौ नुनानैहाय खोन्थाबाय आरोना बेबायदि बैबार आंखौ खेनसे होनदोंमोन दे ओमफ्राय आं एसेबां माने गोसोआव नाङाखैमोन बे खोथाखौहाय ओमफ्राय दिनै मैयाहाय माने एकदमबारे आङो माने मोथो मोथो सानबाय हाब बिदि होनना गाज्रि सानगोन ना मानसिफ्रा आंखौहाय स' आं दा मोजाङै एक्सप्लेन खालामहैगोन दा मार्केटावसो दङ आं एसे मैगं लानानै थांगोन र' लाबाय दायो आङो थांगासिनो दं आरोना बासस्टेन्डसिम दायो आङो दखानावनो एक्सप्लेन खालामगोन आङो न'आव थांथ'वा दसे थागोन बिनि उनावसो न'आव थांगोन आरोना नानिखौ न'आवनो गारबोथ'दों आङो दायो दसे थाथ' होननानैहाय माने आंथ' गारबोआखै आंथ' मर्निंआवनो फैदों ओमफ्राय बिदाया गारबोदोंमोन आरोना दा आङो बिदा फैबाय नालाय फैगासिनो बुरजानो आङो मार्केट फैदोंमोन दायो आङो थांफिनगासिनो दं आरो नांला बिसोरनो ना माबाग्राफ्रा गोराफ्रानो माबा गोजाजों लोगोफोर दायो आङो दखानाव सफैबाय ओमफ्राय सफैनानै आङो जा दखाननि माल नांगौ बेखौ दहाय लाग्रोजोबखादों लाखांनो आंना मुदा दिनै मर्निंनिफ्राय मोजां नङाना बेनि थाखायनो आरोना लाग्रोजोबनानैसो आङो बोरायनि दखानावनो जिहेथु आं जायनावहाय सिगारेट लायबाय थायो दखाननि हलसेलनि बेयावनो दोनथ'नानैहाय ओमफ्राय आङो थांदों आरोना बेखौहाय थारमाने मेन काहानिया मा जादों होनबा आं नोंसोरनो खोन्थानोसै आरोना लोगोफोर बे एसे गोबाव जाबाय आरोना मास मोननै मोनथामसो जाबाय खोथाया आंनि बोरायनि सिगाङाव बियो आंनि बोरायाथ' माने ना लायबाय थायो नालाय बेथ' फाना थारमाने बे सासे बोराय बांगाल बोराय दं आरोना सासे माने जोङो सब समायनो माने लायबाय थायो आरोना बेनावनो ओमफ्राय बाखि साखिबो लाबोयो आङो बर'थ' ना दखानथ' मोनसेल' दङ बेनावबो लाबोयो आरोना बिसोर सानैजों ज' माबाखायो बे बोरायजों बे बर'जोंहाय ओमफ्राय बेनावबो लाबोयो आरोना सानाव आलदा गोदायो मोनायावहाय ज' गोदायो आरो सानैजोंहाय ओमफ्राय आंनि बोराया ना लायनो थांदोंमोन आरोना बेयावहाय होनदों आरोना नोंनि बुरियाहाय आंनि एक्स जायोमोन ओमफ्राय जोङो सानैजोंनो माने मारै होनांदों थारमाने नोंनि बुरिया आंनि एक्स जायोमोन ओमफ्राय जोङो ज' थायोमोन बेबायदि होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आङो सासे बर' आरो आङो आंनि बोरायजों गोसथोलायनाया 2011निफ्रायनो गोसथोलायदों आरोना जोङो आं होनबा क्लास 7 ना बेसेबांबाल' फरायोमोन आरोना बे समनिफ्रायनो आङो उन्दैनिफ्रायनो गोसथोदों होनजायो आरोना आङो क्लास 7 मोनबा बेसेबां बैसो जागौमोन ओमफ्राय आंनि बोराया ओइदिनखालि हाखु दाखुमोन आरोना जेबो होनाखैनो बेयो जिखुनु फंनैसो खोथा होनबोदोंनो ओमफ्राय बै सासे बर' आदा दंना बेबो माने बेयो
गाव होनदों ना इसिबां गोसोआव गैला खोथाखौ होननानै बुंदों बे ओमफ्राय बेबो दंमोन आरोना बेबो होनदों दस्रा मोनबा नों सोंहरगासिनोमोन होननानैहाय बेखौहाय ओमफ्राय बै बाराव आंखौ बोराया होनदोंमोन आरोना बे खोथाखौहाय ओमफ्राय आं इसिबां माने सिरियासलि लायाखैमोन आरोना बे खोथाखौ माने इसिबां आंनाव खर'आव हाबाखैमोन बियो माने ओरैनो होनदों खोमा खेला दुलायो बेबायदि सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बियो मैया जोंनि दखानाव फैदोंमोन ना बे समाव गोसोखांफिनबाय आरोना बोराया बिदि बिदि होनदोंमोन होननानैहाय ओमफ्राय दै नांगौ दै मोनसे होनो गुसु नाङा ना नर्मेल ना हरलाय बियो मोनसे ओमफ्राय बिदि होननानैहाय आङो एकदम गोसोआव नांबाय आरोना हाब बिदि होनदों आंखौहाय खेला दुलायथ' होनाखै बियो ओमफ्राय सब समाय खेलायो आरोना बे ओमफ्राय आङो जेबो साना खेलायो नालाय मानसिना खेलायगोन आरो सिना नालाय ओमफ्राय अभार खेला खालामोना बियो ओमफ्राय बेनि थाखायनो आङो सिरियासलि लाबाय आरोना खोथाखौहाय जाला माला आंथ' बिदि होनजाग्रा मानसि नङा आरो बे सासे बांगाल मानसि ओमफ्राय आं सासे बर' मानसि हो आङो बेजों जेबो रिलेसन गैया बेबायदि आरो आङो सिनायाबो बेखौ बेयो जास्ट ना दानो माबा ना गोदायो बे बोरायजों थाफायो बियो माने फुड अनारबो नङा मावग्रा मा होनो बिदिखौहाय हाजिरा मावग्रा बिदिसो आरोना ओमफ्राय दायो बियो हारसिं गोदायो आरो बेखौथ' आं मिथिया ओमफ्राय एकदम गोसोआव नांबाय आरोना मैया मोनायाव मोथोनो हाब आंथ' सिनाया जेनेबा जानला माला जेनेबा होनबाय हो बे खेनसे बोराय सिगाङाव सोरनिबा सिगाङावबोथ' होनगोन ना बियो ओंखायनो आं खोथाखौ सिरियासलि लानानै डाइरेक्ट थांबाय आरोना आङो थांनानैहाय दिनै होनहैबाय आङो नों बिदि होनदों होनलाय आंनि बोरायनि सिगाङावहाय होननानैहाय आं एकदम गरम जादोंलै आंना एकदम मुदा मर्निंनिफ्राय मोजां मोनखायामोन ओमफ्राय होनबाय आं माला होना बिदि होननानै दुगा होनदोंना भिडिअ दंना आं माला होना लेंहरलाय होननानै बुङोना दाना आं बोरायनो डाइरेक्ट फन हरबाय भिडिअखौ बन्द' खालामथ'नानै ओमफ्राय बोरायजों रायलायबायना बेनिफ्राय बिनि खुगाया अफ जाबायबो आरोना ओमफ्राय जेनेबा आं लेंहरनांगौ लेंहरगोन दानो होनना बुंदों थानायफ्राय मानसि लेंहरनांगौ थानायफ्रायबो लेंहरगोन आंना देख बे गसाइखौ आंखौ सिनायो रावबो गैया आरोना आंहा सिना जाना दं थानायावबो बहुद सिना जाना दं आंनि बेवायानो पुलिस मावो ओमफ्रायो जिहेतु गसाइगावनि असि बेबो आंनि हाबाखौ जाफैदों आङो फट'खौ होगोन स्क्रिनावहाय नोंसोरो नुगोन आरोना बेखौ फट'खौ होना होगोन आङो स्क्रिनावहाय जोङो माने ना थानायावबाबो नै दहायो गसार फैदोंमोन मर्निं आं दखान अपेन खालामदों ना गसारा फैनानै आंनाव थांखु बिनानै लांदोंमोन आरोना बायनानै ओमफ्राय दखानखौ माब्लानिफ्राय अपेनिं खालामा होननानै सोंदों आरोना साराहाय ओमफ्राय आं 1 थारिखनिफ्रायसो अपेनिं खालामदों सार होननानैहाय माने रावबो सिनाय गैया आरोना ओमफ्राय आंखौहाय इउटुबार होननानैबो बयबो मिथिजोबसै दायो माने सोङो आरोना बयबो भिडिअआव नुदों नोंखौ होननानैहाय मोजांबो मोनो बिदि होनजाबा जिखुनु बे खोथाखौ आङो सिरियासलि मेटार लानानै थांदों आरोना बेनि थाखायनो आङो थांनानै दक्खौ होनदों आरो सेन्देल थिखोनानैबो होनदों आङो एबार खनसे बिदि होनबावोबा सेन्देलजों सलागोन आरो बे मार्केटआव बुंगोन नोंखौ होननानैहाय आंखौ जानला माला हिन्जाव बेबायदि थाब फै जानला माला बेबायदि हिन्जाव आंखौ दा सानदों आरोना आं बेबायदिबो नङा आं फालथुबो नङा देख आं गावनि जायगायाव आं गावनि बायदि थिगानो आं लोगो दिगिफोरजों जायो लोङो बे आलदा खोथा खिन्थु देख आङो दा हाबा जाबाय आं हाबा जायैनि सिगांबा आं जानला माला ओंखारनो मोनामोन आंनि बिफाया ओंखारनो होखायामोन आंनि बोरायाहाय ओमफ्राय दायो आं हाबा जानानैबो ओंखारबाबो आं बोरायनि पारमिसन सारा आं ओंखारा आरोना जेरावबो आङो लोंबाबो जाबाबो बेरायबाबो बा सोरनावबा थांबाबो आङो सब बोरायनाव पारमिसन लानानै मावजोबो आरोना गासैबो खामानिखौ गानबाबो जोमबाबो आङो जिहेतु आं हाफ पेन्ट गानो लंपेन्ट गानो सुरिदार गानो दख'ना गानो सब आङो न'नि पारमिसन सारा आं गाना आरोना आंनि बिखुनजो जा आंनि बोराय जा आंहाथ' बिहाव गैलिया माने आं पारमिसन सारा गाना आरोना आरो आंनि बिखुनजोआबो जेबो होना आंनि गाननाय जोमनाय आङो जेखि गाना जेखि जोमा आङो बायनानैसो होयो आरोना आङो जेबो होना जोंनिया न'खराव माने फ्रि गोजाजोब आरोना बे खोथा सिरियासलि आरोना बे एसेबां बेबायदि होननो नाङामोन आरोना आंथ' सिनायाना बेखौहाय आं सिनाय नामा आंनि एक्स नामा होननानै दानि होनो आरोना दा बेयो आंनि बोरायनि सिगाङावनो जुदि होननो हादोंबा दस्रानि सिगाङाव होननाया मा गिदिर खोथा दे नंगौना नङा दे नोंबो बेखायनो थांदों आरोना आङो बे खोथाखौ लानानै थांदों आङो दायो बियो मोखां गोथां जाखादों आरोना आं इमान रागा जोंदोंना एकदम मानसिखौ मोनबा दोखो होसिगौसोमोन आरोना आंहा बुनो लुगैयो सोबाबोगोन होननानैसो थांदोंमोन आं खिन्थु आं सोबायाखैसो सेन्देलल' थिखोनानै फैदों आङो सब बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर माने नोंखौ जुदि सोरबा सिनाया हसिया नों आंनि एक्समोन आरो दानि जुगाव आरोना दानि जेनेरेसनाव गोदोनि जुगाव नङामोन आं आगोल जखन 2011 आव आंनि बयफ्रेन्डजों फार्स्ट खिन्थायदोंमोन बे समाव इसिबां गाज्रि माबा गैयामोन जेनेबा दाथ' आरो बांसिनानो गोसथोलायबाथाय खालि फिजिकेल बिदिल' थांसै ना आगोलनि जुगावथ' बिदि इसिबां गैयामोन आरोना लोगोफोर दायो माने जुगा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमबाय बेनि थाखायनो आङो थांदों आरोना मानसिफ्राथ' आजिखालि जुगाव बुजियै रावबो गैलिया हो
सोरबा जुदि होनो बे आंनि एक्समोन होनबा मा बुजिगोन दे मानसिफ्रा आरो बे सासे बांगाल आं सासे बर' आंहा बिदि बांगाल सांगालजों खुनु रिलेसन गैया आङो बर'जोंनो हाबा जागोन हाबा जादोंबो आरो बर'आवनो थाबाय थागोन आरोना आंहा बिदि दस्रा जाथिजों इन्टारेस्ट गैया आरोना आंहा बिदि गैया स' बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर आं बिराद मुदमोन मोनानिफ्रायनो ओमफ्रायो बिराद रागा जोंनो ओंखारदोंमोन उपाय गैया आरोना आङो रागा जोंनानै उन्दुआलासे रेयालासे थानो हाया जायो उन्दुयो 10 थाखा दायो आङो दखानावसो दङ कास्टमार होफैबाय थायोना बेनिखायनो लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना खोथायाहाय नोंसोरो मा सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरोना सोरबा जुदि नोंखौ बेबायदि होनो नोंसोर सोरबा सिरि थागोन नामा हिन्जाव मानसि जानानै हिन्जाव मानसिफ्रा बांसिन बरनाम जायोना हौवा मानसिफ्रा आलादा जायो आरोना हौवा मानसिफोरनि बरनामा आलादा जायो आरो हिन्जाव मानसिफोरनि बरनामा आलादा जायो आरोना आं बेनि थाखायनो थांनाय जादों लोगोफोर नोंसोर आंनि होननाया माबाफोर गाज्रि जादोंबा बा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना लोगोफोर खोथाया बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय आङोथ' बिदि जाला माला नङाना ओमफ्राय आंखौ आंनि गामिनि मानसिफ्राबो होननो हागोन आरोना आंहा बिदि गाज्रि रेकर्ड गैफेरा ओमफ्राय आङो लानोबो साना आरोना मानो होनब्ला नों दा आं गाज्रि मावगोन आंनो बरना मोनगोन आंनो होनजागोन मा दरखार ना आं गावनि जानानै मालायजों होनजानो बेनि थाखायनो आरोना स' लोगोफोर माथो होनबावनो दिनै मर्निंनिफ्राय दा बिदिनो दायोसो मानसिखौ एसे होनबोनो मोननानै गोसोखौ स्रां मोनदों ओमफ्राय आं बे भिडिअखौ आपल'ड होथारगोन आरोना आपल'ड होआलासे आङो दोना होगोन नायथों गावसोरबो बेथ' मिथिया आङो बे बांगाला मिथिना मिथिया आंखौ इउटुबार होननानै बाट जायफोर सिनायो आंखौ बेयाव ना दानग्रा बे आदामोन बर'मोन ओमफ्राय सोरबा सानजानाम दङ बिसोर आंखौ सिनायो आरोना दा गसाइगाव मार्केटआवबाबो थानायावबाबो बास स्टेन्डआवबाबो जिखुनु गसाइगावआवहाय आंखौ बहुद सिना जाना मानसि दङ आरोना आरो आङो दानिल'सो आङो थानाय नङाना गसाइगावआव आङो कलेजखौबो बेयावनो ग्रेजुवेट खालामदों स' लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना भिडिअआवहाय आङो जाला माला होनायखौ सुखुवा आंबो जाला माला मानसिफोरखौ होना आङो जुदि माबा मोनसे नुवाब्ला आङो होना आरोना मालायखौहाय मानो होनब्ला आंहाबो आंनि खोथा दङथ' नङाबा आं जाला माला होनगोन थ' आंनो होनजाफिनगोन बिनि थाखायनो आं जाला माला होना आरोना स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय ओमफ्राय थाबैनो आङो मोजां भिडिअ माने आंनि दैलि जे भिडिअ लाबोयो आङो दैलि ब्लग भिडिअ आङो बेखौ लाबोफिनगोन आरोना स' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय